Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो। नै आङो बाथि सावनानै लाबाय, ओमफ्राय बाथि सावखांनानैसो आं नै दासो कम्बल थनबाय आरोना, बिसनाफोरखौ आं दासो साफा खालामबाय। माने आङो दिनै न'आवबो थांगोन नालाय, बेनिखायनो एसे थननानै साफा खालामनानै गालांनोसै आरोना। ओमफ्राय आं मा खालामगोन नायलांबाय था लोगोफोर, भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना। नै बे जाहैबाय जों थानाय रुम मालिक आरोना। ओमफ्राय आं आब'खौबो एसे भिडिअ लाबाय आरोना नोंथां। नै बियो जों थानाय रुमा आरो बेनो, ओमफ्राय फार्स्टआवनो आं थायो, ओमफ्राय नै लामाया बिदिनो आरोना। एसे गोजानानो फैनांगौ, जों थांबाय थानायखाय खाथि मोनो आरोना। ओमफ्राय फैथारि मानसिफ्रा एसे गोजान मोनगोन। ओमफ्राय बै ससेयावनो दा आं थांगासिनो लांबाय थादो लोगोफोर। गारियाव बारनांगोन होननानै गानबाय आरो सुइटारखौ। नै जा दुलाबो जाखादों, ओमफ्राय लामाबो फाहामबाय थादो। बरमा फार्स्ट गेट कलेज रडथिं आरोना, कलेज रडथिं माने लामाखौ फाहामबाय थादों आरोना। ओमफ्राय जा दुला जाखादों, भगबान नायथाव जाया थाबायनोनो। सोर आं बायदि रायखौ लामायाव आंगुरबायनो होदो। नै आङो दा थांगासिनो बेटारिजों, ओमफ्राय सिंग्राथिं आरोना। ओमफ्राय नै आइखौ लोगो मोनबाय, लोगो मोननानै दायदो थांगासिनो आरोना। थाङै नै डक्टरनियाव फैबाय आरोना। माने आंनि हाथाया एसे प्रब्लेम जादों नालाय, ओंखायनो डक्टरनियाव फैबाय जोङो। नै आइजों आंजों नै जाय आंखौ जा रागा जोंनो लेट जानायनि मोख्रेब सोदों आंखौ। मोजां मोनदों कालारखौबो, मोजां मोनदों नै जोङो मुसुलफुरावनो दं आरोना। एसे देखायबाय आङो, फैनायावथ' देखायबोनो मोनाखैमोन, नाथाय बेहाय एसे देखायना। ओमफ्राय नै दख'ना दखानाव ओरैनो हाबबाय, ओरैनो नायबाय आरोना। दङ दख'नाफ्रालाय मोजां नाथाय बायनो हाया, फैसा नाय ओरैनो नायफ्लाबाय आरोना। नै जों दा थांनो ओंखारबाय, थांनोसै। नै लोगोफोर जों दा न'फोरसे थांनोसै आरोना। नायलांबाय थादो लोगोफोर, जों दा थांबाय थानोसै। मेगनाव मोनफैनायखाय दुब्लिथिं फैलायबाय जोंहा। सासे आं गुस्टि लादे, फैनाय लोगो लोगोनो लिपस्टिक लाखादों नै। एम्मान इदि इखौ आङो दा इसो बुगोन र'। hantu lerpu आंनिया आन्थाया kopi sulia. kopi api lagi. Maklay gainiya ni. Aku bilang sih. Orang apa sih sebutnya? Tengkai. Ketrotat bukti na, bukti ini. Tuh besok punya sanksi sudah. Dakali blog aku kunci demen nang dakali sosial fudemen Friday ini fuzuk kangsikan kema komplit jahang sampai ini. Friday ini non fapin lebih ada naik.
bekasnya. Model kinci. Deh. Kopi surya buah makan bangkan neng phai bai sanan bila biti kemen ban neng ke tau la bot nang ko to kai de Ayo, ang zai ko kon la basin. ang bur gut thang da de to kan Ang pai sama thang sai. ri thang si To thang si to ne ko sa na. Hey.